खरकसे बरकनि लांमाओ आफोरनो बोखाव टेक्ट' मानु ताइ बिरमान मानु जेफ्रा हामजा बरक याकार थांगौ हायाके लगी सं असंसारनो याकार कलांगौ आव अभानि अंजाक अ ताखुनि लांमाओबो नरक खनाय तंनि पाइथाक जरा पुयाव नरक सिकनसा कथमा शर्ट शर्ट के सानाय आबुनि यागुलो बबिनि बखानि कक आनो सैरो हरमानि आबुनो बखना लायनाय हिमरि ग्यास कक गोबां सायाकारै खनाय नेलेसिवन अ सिकनसा कथमानो अ ताखुक बाय अ बुखु ब्रक सिगलानसिमे हामजाक लायनो काजक लायख्या काजागै ब्रक बिनि आमा बाबु संबायनो थानजाखौ जालाय दंखा आबुनि यागुलो ब्रकनि जालाय खरकजा अंखा ताबुक आसरायनि उमर बिसि बोरै अंखना हनगे ब्रक बिनि आमा समय किसे कक बांलायै ब्रक गासे नक बारा नावै दंखा हनगे नक बाराओ 2-3 मास दंखेनो आ ताखुकनि बिनि हि किसे साक हामि अंखा हनगे आफुनि सिमिनो किसे मिसा डक्टर नाय दंखा हाइफान अ बिनि हिगनि साक हामिया हाइकेमां द्रक द्रक तेमा बारि फाइकिया आबुन यागुलो ब्रक नक बारायनि तासे हानि हाइ किफिलै बिनि आमा संबायनो दंफाय फिका हनगे ब्रक बो डक्टर नायनो दंलायो हाइफान बिनि हिगनि साक हामिया उलखे डक्टर नायमां रां फुसा करिख्या हनगे बिनि आमा बाबु ताइ बिनि बायदारा सं जे सुकमान किसे मिसा रां रक्सुबा लायै हस्पिटल एडमिशन खाइरका आरो हस्पिटल तंमां हानि हाइ रां रक पाइथांखा आफुरका हस्पिटलावबो ऑक्सीजन सिलिंडर पाइदिनि साजाका हंगे yang ब्रक नि यागोबो रां फुसा करिसुका हंगे ब्रक वानसुक लायख्या अबंग लाखा पहारनि बिथिराव कोन चालिना सिन हनै ब्रक हस्पिटलनि नगो तुइ फाइख्या हंगो बिनि हि अ ताखुनो गानानि कुतुरलिया हंगो ताखुबो बय बाक्सना तंखा गाना उखे आफुरका वानसुका अ ताखु आनि कपालो ताम खाइमा कलायख्या आसक जागा जागा थाङै नायबो आनि हिगनि साक हामलिया बुनि आरो थाङै हामुहनि खोनाकेबो आरोबो तलाङै नायो तबा आरोबो हामिया ताइ ब्र नासिनै हनै बखाव टेक्ट' नजाक सुखा बिहिगनि साक हामिनि वानामा ब्लेनो बाङै थांका आजराव बिनि आव तामुखले बाङिया दंनायबा आसक हामगै काइजों मासे बालुगियाखु सरासे खरकसा सिखु आबुसे ताबुक साक हामि अंजाखन केबा हनको हस्पिटलनि तुबुयै सानै सालताम केनो अ बिनि हि फेमिलिनि जतन न रिंगै अ बिनि साजला न अ ताखुनि यागो याफारि कलांगै बिनि हिग असंसारनो याखार थांका आव आसाके जतन असंसारनो सासे याखारि थाना नांनाय साइमानु हाइफानो बिनि हिग हनके आसक दाति याखारि कलामा बागै बब्लेनो टेक्ट' कलायजा तामोखे बिहिग बसाका तंथ'गा तंना जरासे संसारनो याखार कलां थांका हनकेबा बखावबा टेक्ट'ं सिनायनि ब्ले हायदा हनके आबुनि यागुलो अ ताखु कुनो जागा थाङै नगो किफिल फाइके बिनि हिगनो नुथ'ग अंजागै बब्लेनो बखाव दुखु नांजागु आव तामले नाया दंसिनायबा ताबुक बसा खाइसेनो तयै बरले खाकसाङा मानसिनायबा हायदा हनके बवानसुका आं नगो तंके ते बखाव जालांनाय हनि वानसुगै बबिनि साजलानो बिनि नाना थागो संबाय कलांगै ब फाताबो थाङै बायख्या हनके बताबो आरो सासुं तंफ्रु रगो आब्रनो वानसुगै मकलि मुक्ति यर जागै तंगु आव तामला यरिया दंसिनाय बिनि हिगबो संसारनो याकार थांका ताइ बिनि साजला बायबो हाकसालका मा तंका हनकेबा ताउ गलायनो वाना मा हाबजाक अ ताखुकनि साबनि बागै वाना सिनाय वान सकुलु पालिया ताबु देलनो सालफाके मकल मुक्ति क्लाइजागो अ ताखुकनि ताइ आंग बिनि साजलाबो ब्लाइनो खाइरक सुसु ब्रनि जिन आम बाबु तनमा हाकिबा मा तंसिनाय तो बि नाना थागोस जे मानसक तै तंग ताबु आकन हिन्दी बसहि रहरमान कक थाइनो किसे खनाय नालायनो अ आनि खानि जादु नों तामनि हायंलां नों साबनि दुसिनो मानि बाहायंलां आनि लांमाव नों स्राबसानि बागै तामनि माया जारि कलां साइमेयाव बाहायंगान हनै आनि लांमा ताबु तामखौ सोलांनाय आनि लांमाव आं ताबु तामखौ तंथ'यै थांसिनाय सालफायगानि मकलि मुक्तै कलायमाङा तंसिनाय बगै मालिया खाव ननो ताइ बोसो वानसुंमां नासिंमां तंसिनाय नासिंसिनि नासिंबो नों आनि मकल गानाव फालिया नायतुगै नायबो निनि गरनो नुग्लिया ताइ बोसो तंसिनाय आनि बखाव हाकिमाङा टेक्टङै तंसिनाय आनि लांमाव आसुदा दुसि इंलां सोबानि कपालनि दुसिबा आनि कपालाव कलायलां तामुखौ तंनाय तामुखौ जानाय अ हायंग ताबुक जे तंमानि आब्रो करै हायकेस मा तंसिउ आनि लांमाव नों माय बाक्सानो आनि लांमाव थांमा हायसि मा तंसिउ बोखानो बुजों नायो हायफोनो बुजिनो नायो बोखा
Bekhana tai besuk di soi tong sinai. Haike mang nani mokol himuk tu yori tong sinai. Horongi nogo kipil phake nono nuk thok. Tai hanya tong purbo nono nuk thok. Masana asu khebo nono nuk thok. Bahikele totaroti mailai sinai. Saimiani langmani o tektoro besuk hui tong sinai. Sal phake haike mang tai besuk tong sinai. O takhungni mungkhak Bimal Deborma. Tai bini hikni mungkhe Siriti Deborma. Langma bai gedalja YouTube channel le ang semol. Please, noro o takhungni bagi suri di. Bo bini langma o tase nacho toke tongoi thangmana angtheng. Tai bukha srangai tongoi mana angtheng. Noro o takhungno tamo kok khsara muso. Comment box comment khai saimano. Tai o video no je manchak Facebook WhatsApp o share khai redi. Like to nang sai phana khai dir nai ang saimano. Asang hambai.